माइलेज का हम सर चेयरमैन और दाव सब खायो ओ नबर का खालापुर का समरा बुझुंदि हम लियो कत नहीं दो जीवन में माइट ने सुमंग तो माइट एक को गाड़ी बीच कर तो खायनाय ताकब दै बहुसनो जों बिनि अ जागायाव मुभमेन्ट खायनायनि खामानि प्लेस अफ खायदों जोंनि लगे फाइस अफ खायजाक एम फिसारिस राजेश त्रिपुरा दैबो जोंनि बरंगोनां एमबिसि अमाशंकर देबर्मा जोंनि वाइटिएफ नि जीएस लेमन देबर्मा दैबो जोंनि जोनालनि जॉइंट चेयरमैन सुधीर देबर्मा दैबो वाइटिएफ नि जत लिडार्स अ जागा दङो जों जतनो रेडी बुबाग्रा जेफ्रो जोंनो डिक्लेयर खायनाय जोंनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नि बागै जोंनि ग्रेटर त्रिपुरालैंड मुभमेन्ट नि बागै जोंनि बुबाग्रानि लगेव जों थैयासाक जबा खायनायनि बागै जों रेडी खायलायजाक दिनै नेदानि चेयरमैन बाय जोंनि बुबाग्रा सं मालायनायनि बागै गुवाहाटीयाव थांजाक बुबाग्रानि लगेव जोंनि एमएलए रक थांजाक जोंनि एमएलए बरमगोनां बिश्वजित देबबर्मा बरमगोनां बिश्वजित कलय दैबुन लगेव जोंनि डेपुटी एक्स डेपुटी सीएम दै ताबोनि लीडर ऑफ ऑपोजिशन नैनी बरमगोनां अनिमेश देबबर्मा मेबर कुमार जमातिया बरक पार्टी नि प्रेसिडेंट बरमगोनां बीके रांखल सार बरक बुबाग्रा बाय बाक्सा तिनि गुवाहाटीआव थांलायजाक नेदानि कन्वेनर मालायनायनि बागै तिनि हर थाइखेबा खाना मालायनायनि पक दङो जुदि बनि यागुलबो तिनि सल्यूशननि बागै केंद्र सरकार गसिया हंखा हंखे जोंनि बुबाग्रानि लगे जों तंनाय जतनो मा तंनाय आं कोयनानि मुसु सारा त्रिपुरानि जत चिनि त्रिप्रासा लुकुरक स्पेशली चिनि वाइटिएफ नि वारियर सरना आं कबंनानि मुसुगो जों बुबाग्रानि लगे जों थैयासाक चिनि संविधानिक अधिकार चिनि ग्रेटर त्रिपुरालैनि बागै जों जबा खायनायनि बागै जों रेडी मा तंनाय दिनै हर थांखेबा खाना मालायनानि यागुलो जों बेजाल मानाय आनि बाग आं बारबानो कय सानानि मुसु चिनि वाइटिएफ वारियर सर होना जदि डिक्लेयर माने लगे लगे न सारा त्रिपुरानि थं जागाव सुदु अर हाथाय कतर ओ सिमिया थं जागाव जों बुबाग्रा साखा हेंगे जों खायनायनि बागै या प्रेसेनाय बेयाबा अम पार्टीनि ताबकबो सिद्धांत नाजायाखौ डिसिसन नाजायाखौ जोंनि मुभमेन्ट स्ट्रेटेजि बाहायदोंनाय अम जों खोनानि बिथिंनो सिवै थांनाय बा नेक्स्ट नि दिननि सिवै थांनाय आइफोरनो आं कोयनानि मुसु जोंनि जत त्रिपुरा मथानि वारियर्स जोंनि पिडब्लिउनि वारियर्स वाइटिएफनि वारियर्स रेडी दंनि जोंनि बुबाग्रानि लगे जों संविधानिक अधिकार जबा खायनायनि बागै जोंनो ताबो गोबांमा एलिगेशन खाय दङ जोंनि बुबाग्रा जोंनो ताबो गोबांमा एलिगेशन खाय दङ जोंनि बुबाग्रानो एलिगेशन खाय दङ बरनोबो आं सानायनि मुसुबो जे त्रिप्रासानि लीडर जोङै जरा बीजेपी खायनाय सीपीएम खायनाय कांग्रेस खायनाय लीडर्स ऑफ जोंनि ओ मुभमेन्ट खायमोन जरा मोनैबै दंनाय हासि खुसि केनिन्दा खाय दंनाय आं चेलेंज खाय सानानि मुसुबो निर अपोजिशन दंगै त्रिप्रासा दफानि फिसानि बागै वानसक या हंखा हंखे खायनाय सालो थिनांगो चिनि त्रिप्रासाराव बाहायनाय अबो निरक सायमायांनाय जों ताबक चिनि बुबाग्रा तंसाक चिनि बुबाग्रानि लीडरशिप बाय चिनि संविधानिक अधिकार चिनि ग्रेटर त्रिपुरालैंड मुभमेन्ट न जों सक्सेस खायलायनायनि बागै जत त्रिप्रासाराव तियारमा तंनाय जों अ जागा तिनि सक फायजाक जतनो रेडी दङो अ जागानि सारा त्रिपुरानि रेडी दङो बेयाबा जों एनाउन्समेन्टनि बागै नायसिलायनाय हामबाय।